माथो खुसिलाय फै जिरायफै न'आव आयंनाव सोंना मोनैलाय बिसिम नागिरना फैबाय आं बे मोनाबिलि समाव हारसिं जिरायना मा खालामबाय थादों नोंलाय बेखौ आं गावनो गाव मिथिया खुसि आं माबेयाव आरो मायाव दं जिउआनो सुबुंनि बेसेन गैला आंना जेराव नेवसिजानाय आरो बिजिर प्लिज गावखौ सामलाय नों मानो गावखौनो गाव बावगोमालांखो नोंनि सावस्रिया गोबां रानलांदों गावनि बेले बेजे सानस्रिखौ एसे सोलाय बिजिर बुहुमखौ गोथार मेगनजों नायनो नाजा बेयो सुखु दुखुनि थिलिखा हेलौ नै आं थांनो ओंखारबाय नेथ' र' थांगासिनो औ दे फामे आइ दिनै कलेजाव थांनांला दे आलासि फैयोनो मानो आयै कलेजाव थांनायनिख्रुइ नोंनि आलासि सिबिनाया गोनांथि फिसा नाथाय आयै आलासिखौ नोंसोरबोथ' सिबिनो हायोमोन आंखौलाय मानो नांलायगो नाथाय दिनैनि आलासिया नोंनि सिबिनायखौसो लुगैगोन आइ बाथ्राखौ आं बुजियासै आफा दिनै जाय आलासिया जोंनाव फैगोन बियो नोंखौ बिहामजो खालामनोसो लांगोन आइ नाथाय आफा आं दानो हाबा जाया आं डिग्रिखौ कमप्लिट खालामथारगोन आइ जायबायदि न'खरा दिनै नोंखौ नायफैगोन बेफोरबायदि न'खरखौ उनाव नायगोनानै मोनफिननाय नंला सेंग्राया डिसि अफिसाव साख्रि मावो जोंनिनो गाहाय फोरोंगिरिनि फिसाला नाथाय आफा बे हाबायाव आं राजि गैया मानो आइ जुलिनि रादायखौ आं बिजिरनोसो होबाय मानोना जों सानैजों गोसोथोलायो फामे जाय बाथ्राखौ नों बुंदो बे सैथो ना बेयो सैथो आयै नों बेखौ बावगार नङाबा बाथ्राया गाज्रि जागोन गोसो थोलायनाया गोरलैनि थाखाय नङा आयै बेयो जुलि जानायनि थाखायसो आरो आं बेखौ नागारनांगौबा बे बुहुमनिफ्रायनो नागारलांगोन बेयो रोखा फामे बिजिराबो सासे सुबुं बेबो सासे सेंग्रा बेनावबो दं सुबुंनि आखल आखुआ जायखौ आं गोसो थोयो सिथा गथ' खुगाया बोख्लाब जागोन बिसोरनि न'खरा बिजितखौ फरायहोनायाव गावसोरनि आखौ जोंनियाव बन्दक दोननानैसो फरायहोदो बेबायदि न'खरजों जों सोमोन्दो लाखिनांगो बे माब्लाबाबो जाया आयै धोनि गोरिबा सुबुंनि सानना लानाय सिमासो बेखौ रावबो नुफेराखै गोजोननि संसारा दाजायै अनज्लायनाय आरो सासेया गुबुन सासेनि दुखु सुखुखौ बुजिलायनायनि गेजेरजोंसो नाथाय रांखावरिजों नङा आयै जाय बुहुमाव जों थायो बिजिराबो बेहायनो थायो आरो जोंनि हां लानाय गेसआ मोनसेयानो सोरबा धोनियाबो सानसे थैगोन आरो गोरिबाबो सोरबा फोरोंगिरिनि फिसाज्ला जुलिनि रादाय खानो हायोब्ला बिजिरजोंल' मानो हाया बेखौ साननाया मोजां आयै आरो आफा मानोना बिजिरखौ सेंग्रा महरै फसायबाय जायनाव दं सुबुंनि थै आरो बेसेन बाह आइ फामे बाह बिब्दि बुंनानै नों बिमा बिफानि बेसेनखौ जोगानसै नों बिमा बिफानि रादाया थोजासे नङा जाहैबाय फिसाजोनि थाखाय गंसे मोजां न'खर नागिरनायाबो बिमा बिफानि गोरोन्थि सासे मोजां बिजामादै सायख'नायाबो गोरोन्थि थिगानो दं र' सासेल' फिसायानो जुदि बिमा बिफानि मान सनमानखौ मिथियाब्ला अब्ला आं थांना थानायनि मा मुलाम्फा दं आफा नों बेफोरखौ मा खालामनो नागिरदों थैगोन आं फासि नांनानै आफा बिफा बेफोरखौ नों मा खालामनो नागिरदो नांगौ जायो आंनि जिउखौनो होगोन आं आफा थेवबो आं नों बेबायदि खास्रि बिस्रि हाबाखौ मावहोनो हाया आफा नों जा थिनो बेखौनो आं मावसिगोन नाथाय बियो रोखा नाथाय आं बिजिरखौ गोसो मोदोम जिउ होनानै गोरबोजों हास्थायो नों आंनि गोथां जिउखौ नायजोबदोंब्ला दिनैनि हाबायावल' राजि जादों अब्लानो थोबाय आफा नों आंनि थाखाय जा मावो
बेहायनो आंहा गोजोननाय दङ। फामे नों आंखौ बेसेबां मोजां मोनो? आं बुंनांगौ? औ जों सानैनो मोजां मोनलायनायखौ आंनि खुगाजों बुंनानै फोजोबनो हाया। खालि मोनसेल' राहाजों आंनि जिउखौ दान होनानै। ओइ फामे नों मानो जिउ होनायनि खोथाखौ बुङो? गोसो थोलायनायाव थैनाय थांनायनि खोथाखौ लाबोनाङा फामे। आं नोंखौ बे जोनोमाव मोनमाराब्ला आं थैमारगोन। थोद जाम्बि खावनानै लायगोन आं नोंखो। बिजिर आं नोंनि रादायखौ लाखिनो हायासै। जों सानैनि गोसो थोलायनायनि मुङाव आंनि जिउ दान होगोन बिजिर। आदै फामिया? फामे नोंनि थाखायनो आंनि फिसाजोआ दिनै बिस लोंनानै थैबाय। ओंखारलां नों बेनिफ्राय ओंखारलां ओंखारलां। बिजिर खोमसिया साग्लोबबाय थौ न'आव थांदोनि आयंआ लामा नायबाय थागोन बि। मा जाखो बिजिर? जेबो नङा थौ थांसै।